ओरैबायदि सानदोंसा इन्दावरिनोसै ना लोगोफोर अमा सुपारि बासिबाय दं आं एवनो होनना अमा टुपालि थाम्फै बायोलै गेसाव गोफोन मोनामबाय थायो खेबसेनो स्रां खालामनांसिगोन दिनै अरल'नोसै आरोना सम सम जानांगौ बेदर मोजांखौल' किमान जानो होनबा गाज्रिखौबो जानांगौ एसे सुपारिफोरानो बेस्ट ख्राव जाबाय खिन्थु ख्राव टेपा थांबाय ना टेपा अ जना दं आदसा टेपा नों जिरायनासो दं होनबा सिरि सिरि खनाखै माखौ बासिनो माखौ दोननो जायोना अबे मोनसेया मोजां बबे मोनसेया मोजां जाजोब्बाय पुरा मोदोमखौ माबासो जानांगोनलै सबायजों मोननैसो जानो होनना फोरानदों माथो नै हारा बायदिसो ओंखारलाजोब्बाय सम मेजेमा लोहोर अमा गोरान जानो नागिरनाया बोरै जाखोन बिदिबा ना मा होनो हारासो गोजा बायदि नुजोबदों मोदोमजों हाराजों एखेसो जानांगौसो बेखौ खेबसेनो फ्राम एवथाबनोसै अग्लिबाय थानोसै मा खिथो नायबाय इन खालामसै आं